जोंनाव माखासे देवानिफोर मानसिफोर दङ बेखौथ' जों बयबो मिथिलायगौ आं जुदि सोङो ओरैहाय सोरनावबा दाथ' बुंनाय नङा दायो बेलासियावबो खोन्थागोन जा देवानिया उमुग्रा बेसेबां लायो 1 बिघायाव 2000 2500 सासे मानसिनो मोनोनो 20 बिघा होमबा बियो 50,000 सोंखाङो सासेनिफ्राय बियो टारगेट लागासिनो दं टारगेटआ बेबायदिनो ओंखायनो जेसेबां बेबायदि मानसि दं दा मोनायावनो दैखांनानै जेलाव सोनांगौ दा मोनायावनो लाइ बिसोरखौ जेलाव सोगोन आरो ओरैबायदि जेलाव सो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि वाइल्ड लाइफनि आन्दाराव जेसेबां आयेन दं बसायनानै जोबगोन खारन आयेना आयेन जोङो आयेनखौ गावनि बिदानि थाखाय फंबायनि थाखाय आलादा गुबुननि थाखाय आलादा जुदि बाहायो बे जानाय नङा हाग्राखौ जोंनो नांथारगोन जिब जुनारखौ जोंनो नांथारगोन दिनै बड'लेण्डखौ बाहेरानि मानसिया मानि थाखाय मिथिगौ क'क्राझारनि थाखाय मिथियाथ' मानि थाखाय मिथिगौ जोंनि बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि थाखाय सिआइटिनि थाखाय मिथियाथ' मिथिगौ मानासनि थाखाय बे गान्दानि थाखाय बे मोसानि थाखाय बे मैदेरनि थाखाय बे दाउनि थाखाय बे सिख्रिनि थाखाय सोर सारा पृथिबीनि मानसिया मिथिगौ ओरैबायदि रेकर्ड दङ मुलि होनानै बुथारखो ना मारै बुथारखो मैदेरखौ बुथारनानै गामि एसे हल रानलायना जानायबो रेकर्ड दं बे बोरै जाखो जोंनि जायगाया जाहैबाय गल्डेन लेंगुर मोख्रा गुफुरनि थाखायनो सारा फेमास आरो दाबो जुदि जोङो मोजाङै दोननानै टुरिस्ट लाबोयो दार्जिलिंआव जेरैबायदि थाङो जोंनि जायगायावबो बिदिनो फैयो काजिरङायाव जेरै थाङो जोंनि जायगायाव बे जायगायाव फैजोबो मानसिफोर सारा पृथिबीनि खिन्थु बे गल्डेन लेंगुरखौनो आजिखालि माबा सिलाय मोनसैनो मटर साइकेलाव सानै सानै थांनानै बानदिंलायनानै थाङो हाग्रायाव द्राव गाव बानलायलायनानै लाबोयो जोंनि जाथिया एथ' जघन्य इसोरा जिसु ख्रिस्ट'आ इसोरा भगबाना शिबा हिन्दुफ्रा जायखौ फुजियो ख्रिस्टानफ्रा जायखौ फुजियो इस्लामा जायखौ फुजियो बिसोरो जोंनो जानानै थांनो थाखाय हरखादों जोंनो दाउ हरखाबाय जोंनो बोरमा हरखाबाय जोंनो अमा हरखाबाय जोंनो हांसो हरखाबाय बायदिसिना हरखाबाय जों बे हाग्रानि मोख्राखौ जानानै नोङो बेमार हामखो नोङो गियानि जाखो ना नोङो फालवान जाखो ना थाखा फैसा मोनखो नोंलाय आरो बेबायदि स्वभाबनि मानसिफोरनि जोलैया फिसा फिसौफ्रा माब्लाबाबो गियाननि लामाथिं थांनो हाखाया बेखौ बयबो मिथिगौ गुनि गियानिफ्रा दा अब्ला जोङो रायजो बिनो गोरों हारिया रायजो बिलायग्रा देश सासन खालामनो लुबैग्रा बे जाथिनि स्वभाबा जुदि बे रोखोम जायो नाखौ जुदि मुलिसो होनानै जायो मैखौ जुदि मुलि होनानै जायो गावनो बेमारबो सोना लायाखै इसोरा जोंनो हरखाबाय जानो बिनि बादै जोङो इसोरनि सृष्टिखौनो नस्थ' खालामबावबाय दस्रा जायगायाव थाङोब्ला दंफां एसे नुब्लानो बा बेखौ ओरै ओरै खालामनांगौ ओरै खालामनांगौ जोंना जथ' दंफां गिदिर नुयो आयै 15,000 मोनथारगोनलां बेवहाय नङा एफा मोजां मोजां दंफां नुयोब्ला जोंना आयै एथ' सिफटि ओंखारथारगोलै बे ल' जों बेबायदिसो सिन्था खालामो गतिके बेफोरखौ बन्द' खालामनो हायाब्ला जोंनि हारिखौ सारा पृथिबीनि मानसिया मुगैगोन आं दिनै खावलायबावनो लुबैदों इएम बिथांखौ स्ट्रिक्टलि माने सासन खालाम फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बे अन्थाइ बालानि माबा नेटवर्क बानायनानै ट्राकनिफ्राय एथ' थाखा उमुकनिफ्राय एथ' थाखा टटेल बन्द' खालाम दंफां मिल UPPLनि दिनाव जोंनि चिरां गुवार समस्तियाव गंसे नङा गंनै नङा खयथा दे सोर बुंनो हायो फरेस्टनिफ्राय दा बुंथ'
पाब्लिकआ खयथा बुंनो हायो 29टा बिसोर 28टा होनदों 29टा मिल बानायदों दा बे मिलनि आदारा अमा फिसियोब्ला आदार होनाङा होमबा नोंनाव गुन्दै गैया नोंनाव अफ्रि गैया हाथायनिफ्राय बायना लाबोनांगोन ना लाबोनाङा आदार बे 29टा मिलनि आदारा बहनगोन बे हाग्रा फोजोबनाय नङा हाग्राया फरेस्टआ दिनै हमथाबाय जुजिसोमोन हमथाबाय दा गैला बहा मोनगोन बेनि आदारा गामियाव गामि मोनसेयाव सोरनाव खान्थाल बिफां गिदिर दङ एसे फिथाइ थाइफ्रुथारनाय बाहाय थांना बुंनोसै आदै मा नायबाय थादोंब्रा आंलाय एथ' होनसैलै आङो हरदो हरा बियो दिनै थाङो दिनै हरा गाबोन थाङो गाबोन हरा बारे बारे थाङो बारे बारे हरा सानसेखालि फिसाजोआ बुंबाय मालाया मबाइल गिदिर गिदिर लायो आहा मबाइलानो गैया आंनोबो मबाइल नांगौ बोराबबाय ओंखाम जाया क्लास फरायनाय बन्द खालामनो नागिरबाय उफाय गैला बिफाया लांदोलै बिदिब्ला हरदो फिसाजोनो मबाइल बायनानै दा बेबायदि जायो गामियाव जेसेबां दंफां गिदिर दं साफा दा खुनु बर' गामिया दिनै समाया नों जोंनि गामियाव थां फांसे बिफां गिदिर गैला नोङो दर' गामियाव थां गरसिंपारायाव थां मानजुगुरियाव थां समग्र बेंटल थुक्राझार बामोनगाव दंफां गिदिर गैला गामियानो समायना होमबा जोंनाव खन्थाइया बोरै ओंखारगोन हो दंफां सारि सारि गय सारि सारि उमुक गामि होनलायनाय गैला बियो दा बिथिं थांगासिनो दं जोंनि समाज गतिके बयबो बेफोरखौ सिन्था खालामलायदो रावबो हारसिङै लेक्सार बुंनानै आयेन आखायाव लावथि लानानैथ' बन्द खालामनो हाया आङो आंनि फिसाखौ बुजायनांगोन आंनि फिसाया गावसिनि फिसाखौ बुजायलांनांगोन अब्लासो बे समाजा सुस्थ' मोनसे सभ्य समाज हिसाबै थांनानै थागोन आरो बेखिनिखौ बुंबाय आंनि साइडनिफ्राय आं बेखौनो खावलायबाय फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जे जेसेबां दंफां मिल दं बन्द खालाम गामियाव सोलिनांगौ न' लुनाय बायदिसिनायाव नांगौ बिनि थाखाय सिलेक्टेड फिउ मोनसे मोननैल' दोन एरिया लानानै जोंनि समस्थियाव दोनोब्ला मोनसेल' दोन बा मोननै आरो बेखौ स्ट्रिक्ट मोनसे कन्डिशन खुनु हाग्रानि दंफां गाहाय सोनो मोना आरो सोब्लानो अक्सननिफ्राय लांनायनि बादै 2 नाम्बारनि दंफां माबादोंबा लोगो लोगो लाइसेन्सआ केन्सेल आरो दहाय मोनसे खोथा बुंदों जे फिफानो होखाबाय हाया दिनै फिसाफोरनो आरो बिहैबावबाय जै ओरै हैनांगौ लोगो लोगो फिफानिखौ केन्सेल खालामदों बे आगोलाव होनायखौ केन्सेल खालामदों आरो बे हाखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्दाराव लाबोफिनदों समग्र सोरबा बिदि खालामदोंब्ला दानो डिपार्टमेन्टनिफ्राय दायित्व होदो मोनसे कमिटि बानायनानै हो सोरबाफोर बिदि बानायदोंब्ला लोगो लोगो बे हाखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्दाराव लाबोफिनदों आरो मोनसेबाव गोरिब होननानै जोङो हाखौ सिफायहैबाय हाखौबो मोनबाय दानिया हाखौ फानलांबाय खोलाहानि कन्ट्रेक्टरफोरनो नंगौना नङा खोलाहानि कन्ट्रेक्टरफोरनो क'क्राझारनि जाहा चिरां बङाइगावनि कन्ट्रेक्टरफोरनो फानलांबाय फाननानै बिसोरो दुगा दुगा बलेर' लायै लायै गारि गिदिर गिदिर लायै लायै गय बागानाव लागायो अबे अधिकारजों थाखा गोनां फैसा गोनां बे मानसिफ्रा फरेस्टनि हाखौ मोनदों आङो 15 बोसोर फरेस्टनि मालिकमोन आं 1 इन्सि हा लादों नामा खोन्थानाय सोरबा आंखौ प्रमाण देखाय 1 इन्सि आङो फरेस्टनि हा लादों नामा दा नुनो मोनदों सरलपारानिफ्राय आरम्भ खालामनानै ओरै जोंहा दादगारि सान्तिपुर ओरै समग्रआव जत्थ' गय बागान गिदिर